लाबोबाय जोंहा लोगोफोर नै बाजार थिखांजोबना लाबोजोब्बाय दासो बेग बानायना हारसिंनो सुइटार लाबोबाय फिसाजोनो बाजारानो 3ता जालायनोसै गस्ला लाबोदो इयाव लंपेन्ट फिसाजोफोरनि लोगोफोर नै गस्ला गोदान गानबाय जोंहा फिसाजोआ बरिया नै जों सासे नै गानबायानो लंपेन्ट हाय गाइस गस्ला गोदान माखाया बाजारखौनो थिखांना दासो मोनफैदों 3ता जालायबाय नै लोगोफोर बिब'नि लंपेन्ट गैयासो गानबाय आसोला नै सासे माबा ज'नो गस्ला गोदान माखाया लोगोफोर सानैबो गानखाबाय गाइस